मा होनदों दाबले बुंफिनलाय बामुलाय आं ओंखाम जाखांनानैबो थाइजौ जाबावो लोगोफोर खुरखार गावा उखुर नङा नामा आं नङा आं ओंखामखौनो जायाखै ओंखाम जायैनि गोनां मानसि मालाय देंगोना माहाजन दोङो ना मोजां साया फुदुं गोथाव जाथारनांगोन आंखौ मनिटाइज खालामना हो लोगोफोर जाथारसै एसे नांबावगौ आरो ना लोगोफोर जोंनि समाव जेबो प्रेक्टिकेलबो गैयामोन किउट नुदों सोलायबो होदो मेकआप आर्टिस्टआ हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय चैनल स' लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन बारा हरबाय स' लोगोफोर जोङो दिनै शुटिं खालामदोंमोन आरो एपिसड 26 नि ओमफ्राय अखा हाबाय माने जों फुङावनो खालामगोन सानदोंमोन शुटिंखौ ओमफ्राय अखा हाबाय बिदिनो थानो गोनां जाबाय जोङो 12थाफोरनिफ्रायसो शुटिंखौ खालामनो हादों ओमफ्राय जोङो कमप्लिटबो खालामनो हादों दिनै शुटिंखौ स' जोङो दाब्लिमोननाव खालामदोंमोन आरो शुटिंखौ ओमफ्राय दा जों न'आव फैफिनबाय आंनाव ओंखामबो जाखांबाय दा मोनाबाय दा 6ता जासिगोन लोगोफोर ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जों जाखांबाय मनजनदों आंबो जाखांबाय ओमफ्राय दाब्लिया दा जायैनो दसे थाना दा दाब्लिया थाइजौ जागासिनो ओमफ्राय थाइजौ जानो लेमगासिनो आरो बिसोरो स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ माने नायलांबाय थादों आरो जोबजासिम ओमफ्राय जोङो शुटिंखौ गाबोन फुङावनो लाबावसिगोन आरो मानो होनब्ला कमप्लिट जादिया नालाय शुटिंआ ओंखायनो ओमफ्राय आं दुगैयाखैबो दा दुगैनोसै दसे थाना बिराद मेंबाय लोगोफोर शुटिंनिफ्राय फैनानै ओमफ्राय शुटिंनि भिडिअखौ नोंथांमोना आं उनाव देखायसिगोन दिनैनि ब्लगखौ माने दिनै मा जागोन आं नोंथांमोननो देखायसिगोन आरो एसे मानो होनब्ला भिडिअबो लाबोआखै नालाय आङो ओंखायनो दिनैनि ब्लगखौनो नोंथांमोननो देखायनोसै आरो आं ने लोगोफोर दाब्लिया थाइजौ लेमदों लोगोफोर थाइजौआनो एम्फौ गोजा उदैयानो गलायलायबायनो दाब्लिनि दे दहाय जानाया जादो गासिबो देखायजोबदों बाजेट सबलायदों मालाय नै उनथिं दंबावो शुटिंखौनो खालामनो हादिया जोङो दिनै ने शुटिंआ हादिया दिनै जोबथिया लोगोफोर आं दा बामबुला मोननियाव फैदों आरो ना लोगोफोर थाइजौ जानोसै आंनो ओंखाम होनो बामबुलाया दिनै गावसोराबो जाखांबाय सानैजों जों जाखांबाय गाव थाइजौ जानो ओंखारदों आरो ओंखायनो बिफा फिसाला जाबाय ओंखामखौ नोंखौ गारनानै आंखौ गारनानै नोंलाय जाबाय मैथासेया आंखौ गारनानै जायालाय आंना आगोलनो जाखादों मानो जानांगौ नोङो ओमफ्राय खुसि जाबाय नामा होमबालाय जाबाय रायखुसि नोङो थाइजौखौनो जाना उदै बुंना ला आं निजायनो संनानै निजायनो जायाब्ला बोरै जागोन जोंखौबा नेया मानो नेलाबायनो नोंसोरखौलाय जोंहा बे बामबुला बिमाजों आंजों जासिदे लोगोफोर दा लास्टआव ओंखाम जागोन जों बेदरखौ बुलु हाला जाजोबखागोन जोङो बुलु हाला दोनथाराखै होमबासो मोदोम ओंखारनो दाब्लियानो रायख'आ जाबाय देन्जारसो दाब्लिया जादा खायसे आइने रायख'आ हा सासेया हनै आंखौसो लाबाय लोगोफोर जों थाइजौ जानोसै दा ओमफ्राय जों शुटिंनिफ्राय फैनानै दुगैयाखैबो आरो दा जाखांनासो दुगैनोसै लेथ्रा बियो गनेशआ मा होनदों दाब्ले बुंफिनलाय बामुलाया ओंखाम जाखांनानैबो थाइजौ जाबावो लोगोफोर खुरखार गावा उखुर नङा नामा आं नङा आं ओंखामखौनो जायाखै लोगोफोर जोङो दाब्लिमोननाव फैदों दा दाब्लियाव हनै बैथिं पाप्पा बैथिं दाब्लि एसे नंदोंमोन आं ओमफ्राय दाब्लिया जोंखौ लिंना लाबोफाबाय माने दहयो गाइखेर लाखिदोंमोन आरो दाब्लिया हाफ लिटार दाथ' ओमफ्राय जेनेबा ओरैनो थागोन नालाय गाइखेरा बेखौनो साहा लोंनो जोंखौ लिंना लाना फैबाय माने ओंखामखौ जाखाबाय स' फैनो गोनां जाबाय आरो उफाय गैया ने पाप्पाया हनै शुटिं खालामना बिराद गगा मोनबाय लोगोफोर बिराद मेंबायबो गगाबो मोनबाय दा गाबोन फुङाव खालामसै जों शुटिंखौ गाबोन बोथोरा बोरै जागोन मिथिला लोगोफोर आं स्प्रे खालामबाय मोजां जागोन ना गाबोन बोथोरा लोगोफोरनिया दाब्लिया साहा फुदुंगासिनो लोगोफोर जेबो अबस्था गैला मेंजोब्बाय दाब्लिया मेंजोब्बाय आङो ड्रेसखौबो चेन्ज खालामनो मोनाखै मालाय बिस्रा फ्रेस जाजोब्बाय आंहा बे बामबुला मोननियाव थांदोंमोन नालाय ओंखाम जानो दा फैनानै बिस्रा आंजों फैफाखाबाय नालाय ड्रेसखौनो चेन्ज खालामनो मोनाखै दा दसेनाव खालामसै साहा लोंखांनानै हनै मालाय गाइखेर फुदुंगासिनो साहा जानगासिनो बिथिं गैया जानाय नङा दुखेसथार नै बायनासिला लोगोफोर नायलाय खारो बिदिनो खायो आरो बेयो लोगोफोर आंनि चेनेलखौ आरो अननानै साबसक्राइब खालामनो
เกินสันสุรานเช่นนี้ล่ะแล้วก็เพิ่น แล้วก็เพิ่นเคยล้างนี่ channel เราซื้อเก้านี่ channel เขาโปรโมทข้ามสเปลคนในเด้อบุงนาสเปล วางคนอื่นซื้อข้าวกันนะก็ไม่เซาเรียนนะพ่อข้ามนักกูว่าสักกูบาท गोख्रै मोजां साया फुदुं गोथाव जाथारनांगोन खालामनो आंखौ मनिटाइज खालामना हो लोगोफोर जाथारसै नांबावगौ आरो ना लोगोफोर आंबो नोंसोरखौ खालामनो हागोन दे खालामगोन दे मानो खालामा जानो साया गोथाव फुदुं नोङो दे गोथाव जायोना जायाथाय आं मिथिला गोथाव जागोन दे गोथाव फुदुंखा लोगोफोरनिया जिरायनानै लोंसैलै साहाखौनो फाइनसै लोगोफोर दिनै मा जाखो जोङो बुंनांला आरो ओंखाम जाबाय थाइजौ जाबाय साहा लोंबाय उदैयानो जाहालांला जनिया दे पापा लोंथाया मोजां मामि मा बाबा साहा खालामदो दे आंखौ दिनैनिफ्राय उनसिगोन दे बाबा नों आंखौ लायबाय थायो मामिया आं लायला दे बाबा नों मोजांल' फरायना पापा आंखौ मामिया लायो गामियालाय मामिया रागा गोसा मोजां नङा बियो बेटलि रागा जोंला दे बाबा बेटलि नोङो आंखौ लायो लोगोफोर दाब्लिन साहा फुदुंनायखौ लोंसै गोथाव जादोंना जायाखै मिथिला सिनि नांदों सिनि नांदों पारफेक्ट सिनि नांदों माने आं सिनिखौ एसे खम लोंखायो माने बांद्राय सिनिया मोजां खम नांगौ आंनो लोगोफोर आं मालाबा जुदि साहा फुदुंनाया माबायदि जाखो खोन्थादो साहा फुदुंनाया मोजां जादों लोगोफोर बिराद मोजां जादों स' लोगोफोर आं जुदि नोंथांमोनाव मालाबा आलासि जानो थांदोंबा साहाखौ बिराद गोदै होना लोगोफोर ने एकदम माने बांद्राय गोदैबो नङा बांद्राय माने खमबो नङा इदि होआ आरो न' मिडियामनि आं बांद्राय गोदैखौ लोंनो मोजां मोना आं आरो कापसेयाव खानादो काप गिदिर होखा आरो बिनो काप गोदाव होनांगोन आंनो आरो लाल साबाथाय संख्रिनिसोखा लोगोफोर संख्रिनि आंनो लाल साबाथाय संख्रिनि होखा ओमफ्राय आरो गाइखेरबासो सिनिखौ गोदै बुस्थियाव सिथाबनानै होआ आरो ना लोगोफोर साहा लोंदो सनिया नोंखौ लिंहरबाय आया दा थांगोन साहाखौ लासै लासै लोंनांगौ ना नै बिस्कुटखौ जा जा बिस्कुटखौ जायाखैयो लाजिनानै जाबाय था जेंथ' लाना जाबाय था नों मा लोगो दोनो ने माइजोंद्राया लोगोफोरनिया मेकआप आर्टिस्ट जाबाय जोंहा पापाया मेकआप खालामसोदों मालाय हनै खिथि मेगनखौ नङालै लेट्रिनखौ सोंदों आङो लेट्रिनखौ बेनो बे जों बानायनायानो जा माखौ होना होआ माइनाव नायलाय वाव माइनावखौ हनै जा किउट नुखाबाय आखाइ गद आखाइया नायदो लोगोफोर जा समायना नुखाबाय हनै माइनावखौ जा किउट खाने लोगोफोर लिपस्टिकखौ नांफैसा दाबिनि फिसाजा माइनाव नाय जोंफोरनि बायदि लोगोफोर नायदो बोरै नुदों माइनावखौ जोंनि समाव जेबो जिरिना किउट नुदों बिसोरनिया मेकआप आर्टिस्टआ बेयाव बासि खनासो लिरनांगोन लोगोफोरनिया पापाया पापा देलायहोनाया मोजां जाबाय दा लोगोफोर नायदो बोरै नुखो जोंना पापाया मेकआप आर्टिस्ट जाबाय मोजां नुदो दा दे ना दे हाय होनलाय हाय दे हाय दे दे हाय लोगोफोर नामाय नायदो लोगोफोर मेगनाबो जा बेसेबां बेसेबां माइनावना गुस्थियाबो किउटखा ने माइनाव देनिथिंनाय Sina. Wow, beautiful. Beautiful. Makeup artist. खानायखौ बहनाय मालाय खाना होबाय स' लोगोफोर जों दा न'आव थांसै माने हर जाबाय 8:30 9:00 जासिगोन दा थांसै टाटा अ थांसै आब' थादो लोगोफोर थांसै आंना बांबुला फिसालाया टाटा बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन लोगोफोर
फैयो लगे स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बास बेयावनो माने आं जास्ट ओरैनो ब्लग खालामबाय नोंथांमोननो कानेक्ट जानो थाखाय मानोना भिडिअ होआखैमोन नालाय गोबाव जाबाय ओंखायनो माने आं सानबाय आरो न' एसे माने एसे गुसुं सर्ट माने ब्लग लाबोनि नोंथांमोननि गेजेराव होननानै शुटिंआथ' जेनेबा दिनै खालामदोंमोन जों कमप्लिट जादिया गाबोन खालामनोसै ओमफ्राय बांबोला एपिसड 26खौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै टाटा बाय बाय लाभ इउ